Orani sini president. Kata lepas lainnya, hari Radiant School Vice Principal and Sasa Academy in OSD. And from Mangalore. Yes, he's from Mangalore or Long Tripura Public School. And Koinai, she is very much active. He is no one but respected. Sangkamu nuhunai Sinora Academy. Please come to the school. Please come. Yakni Belanja Hambai is the founder of Pohor Academy. Please come. Because I'm Abang lokal sini IM sar phakia guys sing bono mucang na bagai sing apru takisa hamjamu yathar. So I request welcome song group, please come forward, come to the stage. Our pakyang kai we will hear. आप यहाँ पे क्यों हैं? आप यहाँ पे क्यों हैं? Madam, first to last, बहुत तीनी जेबावे संगलो नाइथोक लाये हिंदी इंग्लिश लोगे चीनी कॉकबर ट्रांसलेटर कहम के न संगलो साई खनारी मानी बागै बेलाई खना हमबाई चीनी तिप्रा हस्ते वो अमहाय कोनो अपॉर्चुनिटी चंगमानिया साई थाका का अमहाय कोनो कॉलेज माने नार्सिंग कॉलेज अमहाय गरई जे तंगमानी जरा फरायनाय पर बुजियो गरैया दङ हायफाना आरो जे सुजुग जे मानमानि हाय अरो चिनि तिप्रा हस्तवा सुजुग जों मानिया बने बागै गोबां मानसिनि गार्जियन्स रक बिनि चराय रनो फ्यूचर बरक खालायनायनि बागै नर्सिंग पाना डॉक्टर्स पाना इंजीनियर्स पाना आर्ट्स पाना गोबां स्ट्रीम जे फरायनायनि बागै जे खादुङै दंमानि तिनि चिनि मीडियानि बिसिंथि बचिनि हास्तेनि गोबां मानसिनि गार्जियन्स रक नंनाय बरक सायमाननाय साल किसा सेकांनो जरा चिनि ऑर्गेनाइजर प्रेस मीट खालायमानि बिसिंथि बरक जे साय दंमानि अबरक चिनि बरक बेलायखेनो खातुंलायजा जों खाख्लायो फाइनाय बिसिव तावुक 2024-25 म बिसिव कताल तावुक चिनि जरा 12 पास खायनाय रक गोबां फरायनायनि मुसुं दंमानि हयतो जे सुजुग तिनि जेबाबे साजा कर नार्स थांगायता मुनाय दिनै बीबीए परीक्षा मुनाय यांग डॉक्टर संगायता माननाय गोबां मानसिनि लोन चिनि तो एक नंबर चिनि जतनसे जंजाल कतर हंगाय रां पैसा करैसिनि ओ रां पैसा न तयै तिनि जे बैंक नि जे फैसिलिटी स्पॉट on एकदम जागा सुगुना नों जे बैंक नि जे लोन जे मानानि जे फैसिलिटी आबो नों परिया खाय मानया शुधु आबोया जों जदि काहाम कायै आरो थाङै परीक्षा अंकाय चिनि त्रिपुरा सरकार ताबुक सेंट्रल गवर्नमेंट नि एवं स्टेट गवर्नमेंट नि स्कॉलरशिप नि व्यवस्था दङ किन्तु जों गोबां नुखा
जे चिनी स्टूडेंट रक एकदम फाइनल ईयर निया का 3-4 सेमिस्टर नि परे हठात कई पारा फाइमान पड़ता है थांगिया रक दं कि नों जखन थांलिया आज और कहता मानजंगनाय ओ माजरा नों जे लुना विनर परिनार बागे जे लुना मानी निनी पूरा गार्जियन बो मासुनाय चिनी ईमान तमो चिनी विजन तमो चिनी बुसारंगने बागे लेखा काम का परिरिवई चाकरी काम का परि मानानि चाकरी काम का मान काम का बड़ परिवार काम का खाइरिनानि बिनि नक नि रां पुसा काम का ये चली थानानि गा आबुनि बागैनो जों दाबो आसुक गोबां मा चिनि त्रिपुरा हास्टेनि विशेष kai चिनि लुकुरक दाबो अन्यान्य मीडियम नि तुलनाय इंग्लिश मीडियम मा खाफ्रोमबो इंडिया नि फातारो बताबो गोबां मानसिनि बर परि दंनाय दङ डॉक्टर रक इंजिनियर रक मास कम्युनिकेशन गोबां मा गा ओ मीडियम जिनिस करि हिंखाय चिनि बर खासालाव थाखै मानिया बनि बागै जों साइथखै दङ जों थानाय बोसोराव एडिसि हापां बीए बीएड 10 जना बीए बीएससी 10 जना फ्रीलांस हुआ जों एक सेमिस्टार हुआ ओनली एडमिशन 5000 सेनाव 20 जना तो 20 जना न जों 20 स्टूडेंट्स जों अंतत इफायाव परिनानि सुजुग जों रेखाय किन्तु आबो तो साफिसियेंट निया एवं आरो जे खरस आरो जे थाङै जे खरस और तो आ सुजुग मास माया जों खालायजो माया गाबोनि बागै न तिनी बेलायखाना विशेष kai डॉक्टर सुरजित चिनी डॉक्टर और नरोत्तम चिनी सासानी फाउंडर चिनी सुकुमार सार ते गोबां मा बंनि जे ग्रुप बंनि वान सुमनि काहाम बंनि बागैया चिनी बरनि बागै चिनी बरक फ्रॉड गोबां मा आमति इंस्टीट्यूशन रक दंगो मानजागैयो रांमां नाजांना नाबोय अमाहाय ब्रोकार रक बाय मानजागो दालाल रक बाय मानजागो बा अमके डायरेक्ट अ बर रगरन दंबायो बरनि बिसिंति नों थांखांखाय आरो ताय कुन फरेस्ट्री बान्थानि फिशारि फानो थांदि एलएलबी फान थांदि डॉक्टर इंजिनियर कक सागन सागा इंजिनियर तो गोबां स्ट्रीम दङ शुधु ताने बनो सिविल के बुंगिया आज आका गोबां माने मेकानिकल बमा थानाय निनि तारबो इलेक्ट्रिकल बमा थांनाय ताबुक तो गोबां मा ताबुक कताल मैनेजमेंट मैनेजमेंट फायदों ताबुनि ओ जरा गाहाम बहनि मानो हामिया बहनि मानो इसा मिसा लेखा फोरोंगो जों कोनो दिने बैंकआव साख्रि मानिया ताबुनि नि ओ सरकारि साख्रि मालिया कंपटीशन माने हाईली कंपटीशन है हाईली क्वालिफाइड मिसिंग एमन पेशेंट नारगै एतो हार्ड वर्क मा खाइता अइया खाइ मानानि किसुता आसाखि 110 जना साख्रि तलांनानै 2700 तामने 27,027 माने 27,027 जना आरो एप्लीकेशन है आसिक बांका बेलायखाना खाना माने ककनर खनु खनाव सकांगा एकटा घटना कयटा पोस्ट दं त्रिपुरा स्टेट कोऑपरेटिव बैंक नि ओ बैंक नि परीक्षा ना बागै ताबुक जे बैंकिंग सिस्टम बो हयतो अनेके सिरिखगो तांगे अररिया तांगे अर परीक्षारिया आतावनि सिस्टम से हाय इनि पिउ फांथं एसबीआई नि फांथं ग्रामीण बैंक नि फांथं एस ताने बने पंजाब बैंक नि फांथं और वो मैक्सिमम चिनी ताबुक जरा बड़ चाकरी खाइ तने र बनो नाइने माने मैक्सिमम न इंजीनियर कंप्यूटर इंजीनियर मांगसे केरानी चाकरी खाइ मा तो बैंक नि बहुत प्रमोशन गि थाना है वाना जंगै क्रय एके बुसक अबब और परीक्षा केव कलकत्ता मा थांगो गुवाहाटी थांगो मुंबई थांगो गोबां मा जागा अबनि बागै न गार्जियन खूब सिनसियर मांगनाय ताबुनि अमल हामिया जरा चिनि स्रायरक इदिक सिदिक तमा जरा
बुमा बाबा जत खाफ्रुमानाय नों लाबनाय बुमा बाबा जत सेले रोङै नगो बटल थै दंनाय सर्बना सोंथानाय आबो सिचिनि ताबुक जों साबदांना दांनाय जों जदि ताबुक जदि किरिया हंखाय अमुक किरिमा सिंसा निनि बसा कासे देराखा हंखाय पूरा नि नुखौ निनि नुखौनो पूरा निनि एलाकानि सोसाइटि सर्बना सोंथांगौ सिको मांखं बांखा माने खनै खगजाखा आबो साबा आनि बसानबले अनेक बरक साव बिनि बसा कबबाय जायाबा थैबा थांथौ निनि बसानो जखन आ रुपनो सरवनो आफुनो मु यगलाक नगो सुरानि दंमांलाक बुमा थुइ दंसानि उक्लक तुइ केनजि तुइने सुरानि ओ जेता चाबि खुलगै आलमालिनि जत साब तलाङि थांगै आमति तो अनेक कथनन तंहाबले ताबु बसानो पर देहनि गैस फाइर सिलिंडर फालै बिदि जायखिबो तामखायनो नों बनि बागैनो बि अलर्ट माने जों सब समयनो जों हस्टेल जारा तंनाय रक जारा स्कुल थांनाय रक जों कुनु स्कुल नुगो तामनो जेटा पार्सेंटेज पारिया गुसु 80% नांगले पारिया 80% नों स्कुल एटेन्ड तंना नांगौ आज का तामनो 18% ताई बाकी बर थां हस्टेल सुपारनो संगनि छात्रता स्कुलते थांब्ले सार मेट्रोनो थांनो भाई खबर थांब्ले सार किन्तु बर थांबो गार्जियन रक अमरनो ख्याल मा खायना शुद्ध मास्टर नखर याकर नाय आबोले नै माया ताबु गाव जुगले आसके केबुनि उक्लो ले खापु माया निनि बसानि उक्लो ननु मा खापु नाय बनि बगै नरक तिनर आसुक जरा कलकमा आंतो दमनि थानि नागारसिमा सांग्राव जरानि बिसिंति सफाइलिया किन्तु अमाहायके जों मैडम संनो सार संनो कयनाय अंतत तैबो आगे एडवांस अमाहाय रक जों अवेयरनेस प्रोग्राम रक महायके जनि ख्लाइमान खांखाय सिनि बिसिङाव रांक्रिनि रां दङ किन्तु लामा मायां दङ अनेक गरर उ रांनो काहाम जागा केबो खरस खायाङै दङ आबनि बागैनो अमाहायके कैसे प्रोग्राम खाखायै ताउ मैडम जेबाबो साका आबनि परे तो भाई के नेपाली बरक फाइका भाई सिक्किमनि बरक थांगा आसामनि बरक भाई के थांगा आसामो कि चिनरन साइते कलेज काम करि दिबा तंगो तिनि बेंगालुरु जारा तंगने रक बेंगालुरु तिप्रासक आरो एंगो खाइनाय बरक सिनि बरमने जे मनबे हॉस्पिटैलिटी माने जेबो बंग सुबाय दङ माने वान सुगिमेनिया गथै तुमनानि रां करै किन्तु बेंगालुरुनि शुद्ध तिप्रासा सिमियानानै मा दङ आरो जारा मालिक रक आरो जारा माने तमने बनो जारा सिटिजेन रक आरो सिटिजेन रक जोंनो जे सुबामानि अनेक समय जों जखन कर'नानि समय किसे मिसां लायखा अनेक किसु कक साजागा किन्तु ना आबो बुल बनि बागै आं हायना हायतायसा बेंगालुरुनि फायनाय अ ग्रुप दङ थिनांगो जोंनो तैबो काहामखाय शुद्ध आरो सिमिया जों कयना मुसुङो बरक जदि न मुसुंखाय जों तिप्रा हास्तेवबो अमाहायके कैसा कतर इन्स्टिट्यूशन आ जागाव एमन आज बिल्डिंग एमन तंनाय नार्सिंग डॉक्टर माने इंजिनियरिंग जत्त निनि आरो बेंगालुरु एक कंपाउंड बिसिङो जत्तनो दङ निनि तावने बनो पुणे रग थांनाय माने आरो जत्तनो दङ चिनरनि आइजेन कसाम राज्यपाल DY पाटिलनि बिनि जे इंजिनियरिंग कॉलेज जेबां माने जिनबो जे बिनि जे यूनिवर्सिटी जे कॉलेज आरो जे नगै माने आबो पुसुक जरा तेके तनिका पुसुक माइल बिनाबो बेलाय खवाना मासिंसा बर हामारि मानजा कुबुइबाय दङ बर कुबुइबाय ताताल खरै जों खलमानि लगे लगे जोंखा लाभ फिसाना मुसुमराव लाभ सामां जत्त खालिखाय चोल खाला आमथिबो दङ चिन्तानि अनेक तथ्य बनि बागै नरक बायरक खुजाबाय केना सिनि बयस करक तंजाबाय नंनो मुरगै नंनि थिनांनो वानसुगै जों नंनि थिनांनो वानसुगैनो একটা প্ল্যান খাই দङ जाहाथे नरक माया फानो जों नेक्स्ट जारा चिनि जेनेरेशन फाइनाल न जों चिनि हास्तेव चिनि एडिसिनि बिसिङाव दङैनो गोबां माताबो फाइ दङ फातानि अर यूनिवर्सिटी खुलंना बागै फाइलाय दङ अर मेडिकल कॉलेज खुलंना फाइलाय दङ अर टेक्निकल कॉलेज खुलंना फाइ दङ किन्तु फाइउंखाय तो नों बना जागारि मानिया बे अबा हायके फाइयै बिल्डिं सानै सेस पॉइंट जोंनो नतायसा हामिया कक सबै खारि थानाय बदु आबो हायनाय तिप्राव बुरि दङ बो
এই জায়গা ঠকুই দङ আবরকো যাচাইবা খাইবে বড়ি বাগানেও চিনি সিএম এডিসিনি সিএম সং সিইউ সং একদম স্পটও थाङो बर गुरि फैया একটা ফাইল তাও थाङै दङ गाहाम खालायनो बागै तामनि बागै अर जतन गाहाम सुजुग माना बागै बड़े बागै नङा जनगणनि বিশেষ করে চিনি গার্জিয়ান दं তিনি মুসে বাইনানি ককমাय बस सागियाना ना बुइनार थाके सांगाने टिकेट तांलाय मा आइगो टिकेट तांलाय माने हा अमा आइके एत गुड अपॉर्चुनिटी अमा चिनि बिसिङाव बेलाय बेलाय केन नांमानि जतन हामबाय जतन गाहाम करन दंसाबायदि आसुना